मैयाहाय जोंनिनो मानिजाथाव सेक्रेटारि एनजिअनिनो अरननि बिथाङा जिब जुनार बे स्पेशली मोख्रा जाथि होननानै बुङो बर'नि बेखौ आदर्श खालामदोंमोन जानाय लोंनाय होनानै थिग बेबादिनो आं खावलायदों जोंनि गेजेरावहाय जिब जुनारखौ आदर्श खालामोब्ला मोजां आरो गोबां जिब जुनारा दा दंफां लाइफां दाननानै बिसोरहा थानो जायगा गैया जाबाय जानो जायगा गैया जाबाय दाबो नै बुंहरगासिनो दङ आंनि एलेकायावनो उगुरि एलेकायाव मैदेरा उपद्रब खालामगासिनो दङ होननानै दासो जोङो मिथिनो मोनदों दा बेखौनो DFO सारखौ जोङो दिन्थिहैनो सानदों दा बेवहाय दाखालिबो मैदेर फिसाया दैयाव गोजावनानै DFO सारा दा मोनसे जायगायाव फाथायहरबाय दोनहरबाय दा बिमाया एकदम उपद्रब खालामगासिनो दङ ना दा बेनिखायनो जोङो खावलायदों जोंनि पाब्लिकफोरखौ जेन दंफां लाइफांफोरखौ दानाब्ला मोजांसै नामा मानो होनब्ला जिब जुनारफ्रा दंफां लाइफांखौ जानानै हाग्रा बंग्राखौ जानानै बिसोरो थानो जायगा गैयियाव दा जोंनि बस्तियाव जोंनि गामियाव हाबनानै बहुद उपद्रब खालामगासिनो दङ मानो होनोब्ला बिसोरो जानाय नांगौ जायो दा नैबे गेलेमफुं लामा भुटान गेलेमफुं लामा बे कानेक्टेड टु नेशनेल हाइवे बे इन्टारनेशनेल लामा बङाइगाव क'क्राझार कानेक्टेड बे दा बेवहाय गोबां जिब जुनार नुयोमोन जोङो आवगायाव हाग्रानि अमा बेथ' गैखालानो मै नुनो मोनला जों बेवहाय गल्डेन लांगुराबो बिराद खमसै दा मोख्रा जाथि होननाय दङ बियो एसे दंबावो बावैसोनो बिबो गैया जानायसै नागिरलाबो जों मोननाय नंला बेनिखायनो आं खावलायदों आंनि अरन एनजिअनि जानानै आङो पाब्लिकफोरखौ जोंनि ओरैनो मोजांखा पाब्लिकफ्रा बादा होला मानियो दा बेवहाय रायजो राजाफ्रा एसे चेन्जआव फैनानै जेन प्रिजार्भेसन खालामोब्ला मोजां आं बेखौ खावलायो रायजो राजाफोरनाव हाग्रानिफ्राय जिब जुनार ओंखारनानै गामियाव हाबफैनाय समाव गामियारि सुबुंफोरा जिब जुनारखौ सिखार खालामनानै जानो खायदा लायो एक्चुअली बियो बिराद गाज्रि जिब जुनारा ओरैनो थाङा गामिफ्राव ओरैनो थाङा आं दहाय बुंखाबाय बिसोरो जि जायगायाव थानानै बिसोरो जायो लोङो बे जायगायावहाय बिसोरो जानाय लोंनाय गैला बेवहाय मानसि हाबनानै थाहैबाय बेनि हाग्रा बंग्राखौ बिसोरो दानबाय दंफां लाइफां दानबाय थाबाय दा बेनिखायनो बे जायगायावहाय जि जायोमोन बे जायगायाव जानो गैयैखाय गामियाव थांनानै माइ जाहैयो थालिर जाहैयो मानसिफोरनि न'खौ सिफायलाबायहैयो दा बिदिनो ना बेनिखायनो आंनि खावलायनाय बेनो आंनि मेसेजआ देन अरननि जानानैहाय एनजिअ जानानै आङो बेखौनो खावलायहरदों जोंनि पाब्लिकफोरखौ बिसेस गामियारिफोरखौ एबा मानसिफोरखौ जेन दंफां लाइफां दाननायनिफ्राय गोजान जानानै थायो बेखौनो आं खावलायो हाग्रा रैखाथि होनाय जिब जुनारखौ रैखाथि होनायाव हाग्रा रैखाथि बिफाना बेसेबांसो साक्सेस जानाय जाया बे गावबा गावनिसो खोथायाव जायो माने पाब्लिकआ जुदि नोङो कपारेट गैयाब्ला सरखारलाय माथो खालामनो पाब्लिकआ जुदि नोङो सरकाराथ' नों मालाबाबो नेगेटिभ होननानै मावा जिखुनु जा सरकारानो फैया मानो खिन्थु पाब्लिकफोरनि सायाव जायो बियो पाब्लिकफ्रा कपारेसन जायोबा नोङो सरकारा थोनगोनल'सो ना सरकारा खालि बेखौल' बिथोनल'सो होगोन खिन्थु मावनाय मावैया गासैबो बियो बे पाब्लिकनि जराव जायो पाब्लिकआ कपारेसन होयोब्लानो बे गासैबो थिग जाना फैयो